बुंनायलाय आंबो मानिनांबाय मानो होनोब्ला बियो किस्ति मोननो फैसा बिनायाव किस्ति मोननायखौ आङो किस्ति मोननो बख'नानै हरनाय जाबाय आं बे लथेन औवारि मेम्बार बिथांनो हरनाय जादों आरो दाख्लैबो बे मोननै आंहा स्रा जानायलाय आङो गामिनि मानसि जेबो बुंथ'नो हाया जाथ'नानै थाबाय आरो सरकारनि न' मोननायाव अमा गन्द्रासो जानानै थाबाय माथो हा सरकारनि न' होनाया दाना अमा गन्द्रासो जानानै थाबाय नै बेफोरबायदि अमानि गन्द्रा बियो ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय चिरां जिल्ला ना चिरां डिस्ट्रिक्ट बावहाय दंफैयो लोगोसे रनिखाथानि थानानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामियावहाय दा ओमफ्राय ओरै बेक साइडआव नुदोंना नोंथांमोना एसेब्लाबो हमदांनो हाबाय जानांगौ बेयो जाहैबाय दैलामबारि ओरैहाय भुटान नङा होमबा ओरैहाय भुटान जाहैबाय ओमफ्राय बे दैया थांनाय बोसोराव मा खालामदोंमोन बे लावख्रिगुरि गामिनि ओरैबायदि बे गामिखौ दैबानाजों खुरखाजोबदोंमोन ओमफ्राय बै एसे प्रटेक्सन होनाय दङ थ' दिनैहाय आं फैनायनि खारना जेब्ला दैया बियो दैज्लाङाव गामिखौ खुरजोबफैदोंमोन ना अब्लानि समाव हिमन्त बिश्व शर्माया आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोफोरजों फैनानै खाथियाव जिरायफैनानै मेगन मोदै फुगारफैदोंमोन पलिटिसियानफोरा ओरैबायदि गोरों गाबफ्लानोबो गोरों मिनिनोबो गोरों माने दा बुंसै आरोखि ओरैबायदि नै दा जों समा सफैबायना लकसभा इलेक्सन ओंखायनो रायजो राजाफ्राबो सांग्रां जानाया मोजां सोरबा चिफ मिनिस्टारा रायजो राजानि खाथियाव जिरायफानानै मेगन मोदै फुगारबा जानाय नङा फैनानै ओरैनो मेगन मोदै गाबनानै फुगारबाल'नो जानाय नङा बिथांमोननि गोसो सिंनि गाबनायखौ बुजिनांगोन ओरैनो सायाव गाबफ्लाबा मेगन मोदै फुगारबा मालाबाबो जाया थ' बे गामियावनो ना नैबे फिल्डआवनो होनना बुंदों रायजोफ्रा बे फिल्डआवनो हिमन्त बिश्व शर्माया फैना मेगन मोदै फुगारफैदोंमोन जाय हक बेफोर पलिटिसियाननि खुसिनि मोदै दुखुनि मोदै नङा खुसि जानानै गाबनाय बिसोरो दिनै दैबानाव खस्थ' जानाय माने जों इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय थाखा बख्ल'नानै जों मोनजानाय बिसोरनि जाखिनि फैनाय थाइसे थाइनै बख'नानै जानाय बे आरोखि बिनि थाखाय जिखियानो जादोला आं फैदों बे लावख्रिगुरि गामियावहाय मानो थाखाय फैदों नोंथांमोननो आङो एसे सिगाङाव हयथ'बा खोन्थाखाबाय जानांगौ बेखौनो नोंथांमोननोनो आं फैदों लावख्रिगुरियावहाय फैनानै नायनि मा जादों जायाखै मा जालांदों मा जालाङाखै सोर मा खालामदों मा खालामाखै नायनोसै जों बेखौनो नोंथांमोननो दान्दिसे खोन्थानो नागिरदों फैबाय नालाय भिलेज बायदियैनो आङो बे 2022आव जोंनि लुनांगौ आद्रा थानाय बेखौ आङो दुखु मोनबाय थानाय जायो गासै आङो किस्ति मोननै बख'ना हरनाय जाबाय जोंहा मेम्बार बिथां दङ लथेन्द्र औवारि बिथाङा दिनैसिमबो खामानिखौ मावफुंनानै जाफुंसार होनो हायाखै आं बेनि थाखाय दुखु नांनाय थाबाय दा बेखिनिखौनो आं बुंनानै आङो बुंनायलाय आंबो मानिनांबाय मानो होनोब्ला बियो किस्ति मोननो फैसा बिनायाव किस्ति मोननायखौ आङो किस्ति मोननो बख'नानै हरनाय जाबाय आं बे लथेन्द्र औवारि मेम्बार बिथांनो हरनाय जादों आरो दाख्लैबो बे मोननै आंहा स्रा जानायलाय आङो गामिनि मानसि जेबो बुंथ'नो हाया जाथ'नानै थाबाय आरो आं दा 30,700 बेसेबांबामोन नामा 32,700 बेसेबांबा आंहा 700 बेसेबांबामोन आं बेखौ गुदि बिजौ बारा बुंजोबनो हाया मिथिबाय थायो दंनायालाय गामि हिसाबै लुफुंना होनो होननानै गाव राजि जाबाय थायो ओमफ्राय दा गाव रायलाया जाबाय थायो बिथाङा मा उसुबिदा दङ आं बुंनो हाया जानानै दं दा लुफुंथारनांगौ होननानै अरायबारबो आं जेनेरेल गामिनि गावबुरा बायदिसिना माबाफोरनोबो आं जनायबाय थानो नागिरदों नाथाय मिथिङा जाथ'नाय जायाखै रेडि मिटिं जागोन आं जेनेरेलावनो प्रकास खालामनो नागिरदों आरो खनसे आरोबाव खावलायबोनाय थाबाय आं बिदिनो